खुलुमबाय लोगोफोर, आंनि चाम्पा ब्लगाव फिन खेबसे बरायफिननाय थाबावबाय। लोगोफोर, आं दिनै बिराद इम्परटेन्ट भिडिअ लानानै फैदों। भिडिअखौ जोबजासे नायलां। बेनो जाहैबाय सुगार एबा डायबेटिसनि टपिक लानानै फैदों लोगोफोर। दायो बिराद कमन बे सुगारा। न'खरफ्रावहाय बिदिनो सासे, सानै, साथाम बेफोरबायदिनो जायो न'खर गंसेयाव माब्लाबा। लोगोफोर मोजाङैनो खोनासं, आं खोन्थालांगोन। आरो बे नुनाय सावगारिया आंनि आयंनि फिसाला। दिनैहाय बियो थैबाय अकस्मात। बेहाबो सुगार दङमोन। नाय, बैसो जायैनि सिगांनो सुगारा मानसिनि जिबनखौ माबायदि लांनो हायो। नायदो लोगोफोर, बे आदाया सुगारजोंनो स्ट्रक जादों। बेनि थाखायनो आं बिराद इम्परटेन्ट बे दिनैनि टपिकआ नोंसिनो खोन्थालांसिगोन लोगोफोर। मोजाङैनो खोनासं। नर्माला बेसेबां थानांगौ, बेसेबां टाइपनि, आरो सुगार जायोबा जों माबायदि हमनो हायो, आरो जोङो मा मा जानांगौ, आं बेखौ खोन्थालांगोन। भिडिअआ एसे गोलाव जागोन। लोगोफोर, सोरबाफोर दासिमबो भिडिअखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, शेयार खालामदो। जोंनि देहायावहाय सुगारा थाखानांगौ, नाथाय खमबो थानो नाङा, बांद्राय बाराबो थानो नाङा। आं नर्माल लेभेलखौ खोन्थानोसै। 80 to 100 बिसिमा जाहैबाय नर्माल लेभेल। जोङो उदै खालियावहा फास्टिङाव जेब्ला जों टेस्ट खालामजायो होमबा बेसेबां थानांगौ आरो। एसे एनै बाराया जेबो नङा। आरो ओंखाम जाखांनानैहाय जोङो पिपि होनो पस्ट प्रान्डियलखौ नायोब्ला 120 निफ्राय 140 mg/dl DL थानांगौ आरो। होमबा नर्माल जाहैबाय आरो जोंनि बडियाव थिग दङ सुगारा बेफोरबायदि। नाथाय 200 नि बारा जायोब्ला जोङो जेनेबा सुगार आंनि बडियावहाय जाबाय एबा गोदै जाबाय होननानै जोङो हमनानै लायो। बियो मोनसे गाज्रि बेराम होननानै थाङोब्ला जोंनि बडियाव दा सम जे सोलिबाय थानाय बेमार, सबसे नाम्बार 1 बेराम बेनो डायबेटिसआनो। नाथाय जों बेखौहाय थालायै सोखानो हाया लोगोफोर। मोजाङै खोनासं आंनि भिडिअखौ। माब्लाबाबो बे सुगारखौ थालायै सोखानो हाया। हायो माथ्र कन्ट्रल खालामनोहाय। जोंनि जानाय लोंनायजों जोङो बेखौहाय एक्सारसाइस खालामनायजों जों कन्ट्रल खालामनो थाखाय हायो। नाथाय बेखौ जों 100% जुदि सुगारा जाबायब्ला 100% सोखानो हाया। गोबां मानसियानो बुङो आंना सुगारा हामबाय उमुक थमुकखौ जानानै, नाथाय नङा। मालाबा समाव हामफ्लांनोबो हागौ एसे जाहांनायाव, नाथाय जुदि सुगारा जाथायबायब्ला सोखानो थाखाय बिराद गोब्राब। बे डायबेटिसआ रोखोम रोखोमनि दङ, जेरै टाइप 1 डायबेटिस, टाइप 2 जेस्टेसनेल डायबेटिस बेफोरबायदि दङ। नाथाय आं मोननै टाइपखौल' दिनैहाय रायलायगोन। टाइप 1 डायबेटिसआनो जाहैबाय जोंनियाव थाखानाय जे पेनक्रियास दङ, बियो बे इनसुलिनखौ प्रडिउस खालामनांगौ नालाय, बियो मालाबा इनसुलिनखौ प्रडिउस खालामो एबा इनसुलिनानो मालाबा समाव थाया एबा प्रडिउस खालामनो हाया जायो आरो। आरो टाइप 2आनो जाहैबाय जेनेबा जोंनि बडियावहाय इनसुलिना थायोब्लाबो जेनेबा मोजाङैहाय जेनेबा बाहायनो हायै जायो आरो बडिया। होमब्लानो माने बियो आनकन्ट्रल सुगार जायो आरो बडियावहाय। बेफोरबायदि जायोब्लानो सुगारा बारा जायो। डायबेटिसनि रिस्क फेक्टरफ्रानो जाहैबाय जेनेबा बैसोखौ लानानैबो जायो। जेनेबा 55 इयार्सनि बाराबा जोङो हुसियार जानांगौ, एबा बिनि आवगोलावबो जोङो हुसियार जानांगौ। सुगारखौहाय जों चेकआप खालामबाय थानांगौ। आरो जोंनाव न'खराव जुदि फेमिलि हिस्ट्रि, न'खराव सोरबा आंनि बिमा बिफानाव दंखायोबा आंनियावबो फैनो हागौ। आरो हार्ट डिजिस दङब्लाबो, हार्टनि प्रब्लेम दङब्लाबो सुगारा जानो हागौ। आरो अजन बाराब्लाबो जानो हागौ। आरो हाइ कलेस्ट्रल दङब्लाबो जानो हागौ आरोखि। ओमफ्राय एक्सारसाइस खालामै, लोंनाय जानाय बेफोरजोंबो जायो। ओमफ्राय बांद्राय गोदै बुस्थु जाबाबो जायो, बेथ' जाखागोन। ओमफ्राय नोंहा हाइ प्रेसार दङब्लाबो जानो चान्स दङ। थाइरयडनि प्रब्लेम थाब्लाबो जानो चान्स थायो बायदि आरो। ओमफ्राय दायो जोङो सुगार जानायनि सिगां जों माबोरै आन्दाज मोनो आं बेखौ खोन्थानोसै। जोङो माबायदि देहाया माबायदि खोन्थायो जोंनोहाय, जेनेबा
बेखौ आं खोन्थानोसै। फार्स्टआवनो जोङो सुगार जेनेबा चेकआपआव थांनायनि सिगां जोङो देहाखौहाय जों माबायदि सुगार जायो सुगार जाबाय होननानै जोङो आन्दाज हमनो हायो। लोगोफोर मोजाङै खोनासं। फार्स्टआवनो जोङो एकदम खायफाया बिराद हासुनो ओंखारगोन आरो हरावहाय बिराद 10 बार 12 बार 7 बार 8 बार बेफोरबायदिनो हासुनो ओंखारगोन। ओमफ्राय बिराद दै ख्लाब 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 गांगोन। ओमफ्राय वेटआ बिराद खमायलांगोन आरो अजना। नोङो एक्सारसाइस खालामाबाबो बिराद दुरबल जालांगोन। खायफाया बिराद ओंखाम उखैगोन। जाबाबो उखैबाय थागोन। ओमफ्राय मेगनफ्रा बेफोरबायदिनो मोजां नुनाय नङा आरो बिदिनो गोजाननिफ्राय मानसिखौ सिनायहरगोन सिनायहरा जागोन। ओमफ्राय आथिं आखाइ मिज'नाय मोनगोन। ओमफ्राय जेब्लायबो मेंसोनाय मोनगोन आरो ओमफ्राय बिगुरफ्रा जोंनि मोदोमनि बिगुरफ्रा बिदिनो द्राय जेनेबा गोरान मोनगोन आरो गुस्थि रानखां रानखां खुगाफ्रा गोदै मोनगोन। ओमफ्राय जुदि गारायफोर दङब्ला सौख्लाबबायदोंब्ला बेफोरो हामदौनाय नङा। ओमफ्राय बिदिनो लोमजादों हारिफोरदोंब्लाबो हामनो गोबाव जागोन। बेफोरबायदिनो आरो मोदोमफ्रा बिदिनो मानलु मानला जागोन। बेफोरबायदि जायो आरो सुगार जानायनि सिगांनो जेनेबा बेफोरबायदि जुदि चेकआप खालामैनि सिगां बेफोरबायदि नोंनि बडियावहाय आन्दाज मोनदोंब्ला थाबैनो चेकआपआव फैनांगौ लोगोफोर। जोङो मैगंफोरखौ माखौ जानांगौ एबा जानाङा बेखौ आं एसे खोन्थानोसै। जोङो आलु थारुन आरो थासुमलि थागुना नन भेजफोरा जेरैहाय अमा बेदर ब्रयलार मोसौ बेदर बोरमा बेदर हांसो बेफोरखौहाय जानो नाङा आरो फ्रिजनि ना एबा बरफनि ना बेफोरखौबो मोनजाया सुगारा बारायथारो। ओमफ्राय जेरै मैगं गोथांफोर दाना जेखौ मोनजायो बेखौ आं बुंनोसै। मैगं गोथांफोरखौ मोनजाजोबो दालिफोरखौ मोनजायो सबायफोरखौ मोनजायो। भिन्दि जोगोनार स्कुवास फान्थाव टमेट' कबि ब्रक'लि बेफोरखौ मोनजायो आरो लोगोफोर। नोंसोर आन्दाज खालामनानै जादो आं जिखिनि बुंबाय। आंबो बुंजोबनो हाया नेटनिफ्रायबो जों लाजोबनो हाया। नाथाय जों गावबा गाव जानानैनो आन्दाज मोनखायो। आरो फिथाइ सामथाइफोरखौ आं एसे बुंनोसै जेखौ मोनजायो। आपेलफोरखौ मोनजागोन। ओमफ्राय अरेन्ज सन्थ्राफोरखौ खमलाखौ मोनजागोन। ओमफ्रायहाय ब्लेक जामुनखौ मोनजागोन। मुदुफुल गोथांफोरखौ मोनजागोन। सुमफ्रामखौ मोनजागोन। प्लाम एबा आरु फिथाइखौबो मोनजागोन। बिदिनो आरो ओमफ्राय जाय बुस्थुखौ मोनजाया बेफोरो जाहैबाय गोदै बुस्थु बिराद गोदै जेरै थालिर पाइनएप्पल लिचि ओमफ्राय खुरुमजा थाइजौ गोदै खान्थाल गोमोन चिकु फिथाइ आंगुर गोदै बेफोरखौहाय जायाबा मोजां आरो जेरैहाय ओमफ्राय आरो बेफोरनि अनगायैबो जेरै आमलाइ फिथाइ गिलय ड्रामस्टिक बिदिनो हालदै गोथां थिथा केरेला फिथाइ बेफोरखौहाय मालाबा जुइस बानायनानै लोंनो हायो। आरो बे मेथि दानायखौबो जोङो बानायनानैहाय जुइस बानायनानै लोंनो हायो। आरो थाइजौ बिलाइफोरखौबो थुलसि बिलाइखौबो जुइस हारि एबा बानायनानै लोंनो हायो आरो एबा एवनानै जोङो जानो हायो। आरो निम बिलाइफ्राबो बिराद मोजां सुगारनि थाखाय। आंथ' बुंबाय लोगोफोर नाथाय डक्टरनावबो कनसाल्ट खालामदो। एसेनोसै।